कालेक्टिभ डिसिसन जायोबा BPF आवसो जायो किन्तु दिनै खाम्फा बरगयारिया बुंदों कालेक्टिभ डिसिसन जाया कालेक्टिभ डिसिसन जायाबा बोरैथो गभर्नमेन्ट फैबाय थागोन दिनै बिथाङा गावनि आथिङाव गाव दाननानै लानाय बेहा खुनु राजनितिक भबिष्यत गैला जोब्बाय खाम्फा हिसाबै बेयावनो जोब्बाय खाम्फाया बे गोदोलांबाय आरो मालाय बर'आ जुदि फैमाल नेता फेलें नेता बेर्थ नेता बे जाबाय जिर' नेता BPF खौनो हाग्रामा महिलारिखौनो सिफ बानायफिननो दिनै बयबो जानजि खाफ्रादों आरो बेबादि रायजोनि अनसायनायखौ जों मोनगोन जोंहा बिसास दं UPPL आव कालेक्टिभ डिसिसन गैया प्रमद बर' जेखौ बुङो बेखौनो जागासिनो दं रावबो इएमफ्रा खामानि गैया गावनो हारसिं मावजोबो UPPL सरकारजों खुनु मानसिया बिसास गैला बिभिन्न जाति जनगोष्ठीफोर दङ दिनैहाय बिथांमोननि रायजो राजाफ्राबो बिसास गैला जोंनि BPF दोलोखौ जे मानसिफ्रा अनसायदों BPF दोलोखौनो देरहानानै सरकार दाफिननो थाखाय रायजो राजाफ्रा साग्रिद जाबाय बे गरेस्वर ब्लक कमिटिनि नेतृत्वआव BSU आरो वमेननि मोनसे हाबाफारि जानानै थांदों सोलिगासिनो दङ बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लाफैदों आरो बेनिफ्राय जों बुजिनो हायो दिनैनि थारिखआव जोंनि BPF दोलोखौ जे मानसिफ्रा अनसायदों BPF दोलोखौनो देरहानानै सरकार दाफिननो थाखाय रायजो राजाफ्रा साग्रिद जाबाय बेखौ बुंनो हायो मानो होनबा थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर'आ जेफोर बाथ्राफोरखौ बुंदोंमोन रायजो राजाफोरनिफ्राय भट लादोंमोन दिनै बिथां 1%बो साक्सेसफुल खालामना होनो हायाखिसै दिनै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै सुफुंनायाव बिथाङा फेलें जाबाय दा ओंखायनो बे फेलें सरकार बेखौ दिनै रावबो अनसायला खालि इलेक्सनखौल' नेदों माब्ला जायो दा अलरेडि बुंबाय सेप्तेम्बराव जागोन थारिखनिल' बाखि दंसै दा बेवहाय जोङो दिनै बुंनो हायो BPFआ हारसिङैनो सरकार दागोन जोङो एबसुलुट मेजरिटि मोनगोन दिनै UPPL सरकारजों खुनु मानसिया बिसास गैला बिभिन्न जाति जनगोष्ठीफोर दङ दिनैहाय बिथांमोननि रायजो राजाफ्राबो बिसास गैला दिनै थगायजोब्बाय गासिखौबो दिनै हा हु होगोन होनदों लेन्ड पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन मेला बानायदोंमोन हानि बेवहायबो दिनै होनो हायाखिसै दिनै हा होनायावबो बिथांमोना फेलें जाबाय थगायबाय खालि लेन्ड पजिशन सार्टिफिकेट होदों न' लुनो आन्थाल' होदों हाफोरखौ दिनै बेबो बिथांमोना दाबो एलटमेन्ट होनो हायाखै दा बेबादिनो गोबांथार हा हुनि बेलायावबो थगायबाय साख्रि बाख्रिनि बेलायावबो थगायबाय दिनै टिका थुख्लिनि बेलायावबो थगायबाय BTR सुक्ति इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बेयावबो दिनै थगायजाबाय दिनै जेसेबांनाखि इमप्लिमेन्ट जानांगौमोन इन्स्टिटिउसनफोर जानांगौमोन दिनै बेखौबो इन्डिया गभर्नमेन्टआ रिजेक्ट खालामबाय आरो दिनै 1,500 कोटि थाखा फैनांगौमोन बेखौबो दिनै थगायजानाय जाबाय दिनै बेखौथ' बिथांमोनहा गावसोरनो फोरमायनानै लाबाय रोनगोरा नार्जारि बिथाङा रायजो सभायाव जेनाखि कुइसन खालामदोंमोन आनस्टार्ट बेनि एन्सारावनो नुनो हायो BTR गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रप'जाल होनो हायाखै डिमान्ड होनो हायाखै ओंखायनो बे 1,500 कोटि थाखाखौ थाइसेबो रिलिज खालामनाय जायाखै होनना बुंदों होमब्ला बिथांमोनहा खामानि मावनो रोङाखै एडमिनिस्ट्रेसननि नलेज गैया बोरै DPR बानायनांगौ अफिसारफ्रा मा खालामनांगौ इन्जिनियारफोरखौ मा थिननांगौ दा बेफोरनि टेक्निकेल नलेजफ्रा दिनै बिथांमोननाव गैया बिनिखायनो प्रमद बर'आ सासे फैलार नेता एडमिनिस्ट्रेटिभ साइडजों होन नोंनि एकाडेमिक साइडआवबो होन इडुकेसन इन्स्टिटिउटफोर प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रामोन दिनै गासिबो कलेज स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौनि बाथ्रामोन नाथाय दिनै जायाखिसै दिनै मास्टारफ्रा स्कुल कलेज बन्द' खालामलायनानै आन्दलनसो खालामनो गोनां जाबाय फरायसाफ्रा आन्दलन खालामनोसो गोनां जाबाय होमबा बेराफारफ्रोमबो बिथिङाव दिनै प्रमद बर'आ जुदि फैमाल नेता फेलें नेता बेर्थ नेता बे जाबाय जिर' नेता दा बेनिखायनो रावबो बिसास खालामला फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF खौनो हाग्रामा महिलारिखौनो सिफ बानायफिननो दिनै बयबो जानजि खाफ्रादों आरो बेबादि रायजोनि अनसायनायखौ जों मोनगोन जोंहा बिसास दं दायो नोंथां दिनै बे दोलो नागारदों होनोबा दा लेटेस्टआव खाम्फा बरगयारि मानाव गेदेर बिथांजों हितेश बसुमतारीजों दोलो नागारदों दस्रा रावबो लिडारफ्रा नागाराखै खाम्फा बरगयारिया खनले खनले इलेक्सन जेननायखाय बेहा माइन्डआ माबा जादों बेहा फ्रास्ट्रेसन जादों डिप्रेसनाव गोलैनानै दं बिथाङा मोनफ्रोमबो इलेक्सनाव जेनबाय थायो गाव इलेक्सन गेलेनायाव खेबसेल' देरहाफैदों 2010 सनावहाय 15आवथ' बयबो मिथिगौ बे 2 नाम्बार खालामनासो देरहादों होननानै काउन्टिं एसिस्टेन्ट काउन्टिं एजेन्टफ्रा मिथियो रिटार्निं अफिसारफ्रा मिथियो अफिसारफ्रा मिथिजोबो गासिबो BTC बाथिया मिथियो खाम्फा बरगयारिया 2015आव बोरै देरहाया दा बे जेनफ्लेबाय थाग्रा नेता खुनु MP इलेक्सनाव बे MLA इलेक्सनाव देरहाफेरा बिनि समस्थियाव गावबो गेलेनानै जेनबाय खेबथाम जेनबाय बेनाव दिनै बे गावबो जेनबाय MLA गेलेनायाव आरो गावनि समस्थिखौ जेनबावबाय दाख्लै बाय इलेक्सनाव गाव जेनबावबाय बबे इलेक्सनाव देरहाफेरखो बेलाय दा ओंखायनो फ्रास्ट्रेसन जादों
रायजो राजा बिनि सायाव बिस्तास गैला आस्था गैला ओंखायनो बिथाङा गावनो बुजिनानै जायगाखौ आन्द्रायनानै लानोसै बेबादि थांदों आरो मालाय बिपिएफआ जेबो खथि जाया आरो हितेश बसुमतारीखौथ' मिथिखागौ मोनफिनो दल सोलायखो दल बाग्रा मानसि नङा होमबा मोख्रासो बे ओरै बारस्लायबाय थागोन बेहा खुनु न' गैया मोख्रा बादि मोख्राफ्रा सानोनो बारहुंखा अखा बारबाय थाबा आंबो गाबोन न' लुनानै लानोसै बेबादि दा जै सान्दुङा दुंबाय बे बावलांबाय आरो मालाय दा बेबादिनो हितेश बसुमतारीया सासेबो गावजों लांफानो हायाखै मुसलपुराव बरंस मुसलपुराव बिपिएफआव हाजार मानसि हाबगासिनो दं दा बेवहायबो बुजिनो हायो एबाराव जोङो मुसलपुरावबो मोजां रिजाल्ट खालामगोन जोङो 25टानि गाहायाव मोननाय नङा आरो बारासो मोनहैनो हागौ आरोखि दा जोङो गाहायाव 25टा लादों हायोबा जोङो 30टाबो मोनहैनो हागौ दा ओंखायनो बिपिएफ सरकार जागोन आरो बेखौ जों हाइकमान्डआ दिनै थिग खालामगोन जोंहा स्क्रुटिनि कमिटि बानायदों बे स्क्रुटिनि कमिटिफ्रा ग्राउन्ड रिपर्ट खालामनानै दिनै बेफोरखौ थिग खालामगोन डेम'क्रेसियाव बयबो बिनो हायो डेम'क्रेटिक एक्सारसाइज खालामोबा बिपिएफआवसो खालामो इउपिपिएलआव गैया प्रमद बर'आ जेखौ मोनो बे जायो खिन्थु जोंनावसो कालेक्टिभ मोनसे डिसिसन दङ आरो कालेक्टिभ डिसिसन थानायखायनो जोङो खेब्रै गोजोन बिटिसिआव इलेक्सन जाबाय खेब्रैयाव जों हंकिया गरिष्ठ मोननाय खारना बेनो कालेक्टिभ डिसिसननि थाखायसो इउपिपिएलआव कालेक्टिभ डिसिसन गैया प्रमद बर' जेखौ बुङो बेखौनो जागासिनो दं रावबो इएमफ्रा खामानि गैया गावनो हारसिं मावजोबो जेरावखि थाङा नुगोन प्रमद बर'निल' फटं नुगोन नोङो बेबादि दा जेरावबो माने डेम'क्रेटिक एक्सारसाइज जाया बिपिएफआवल' जायो टिकेट बिलाइनाय मानाय बिपिएफआवल' जायो एमपिआवबो थांनाय बाराव जों टिकेट बिहोदों बयखौबो एबारावबो एमसिएलएआवबो बिहोदों एमएलएआवबो बयखौबो बिहोगोन डेम'क्रेटिक एक्सारसाइज होनोब्ला कालेक्टिभ डिसिसन जायोबा बिपिएफआवसो जायो खिन्थु दिनै खाम्फा बरगयारिया बुंदों कालेक्टिभ डिसिसन जाया कालेक्टिभ डिसिसन जायाबा बोरैथो गभर्नमेन्ट फैबाय थाखो दिनै बिथाङा गावनि आथिङाव गाव दाननानै लानाय बेहा खुनु राजनितिक भबिसत गैला जोब्बाय खाम्फा हिसाबै बेयावनो जोब्बाय खाम्फाया बे गोदोलांबाय आरो मालाय बे खुन्थिया खाम्फा जेखौ पिलार होनो नङा होमबा बे पिलारा दिनै गोदोलांनानै बायखोन्दा नेरसोन जिहेतु डिमापुराव दङ दा नङा होमबा बेबादि खाम्फाया मोनसे समाव बिटिसि सुक्तिनि सागानगिरिमोन बिएलटिनि दैदेनगिरिमोन मोनसे समाव डिपुटि चिफमोन बेल' जारिमिनाव फरायनो मोनहैसिगोन आरो मालाय दा बिनि राजनितिक भबिसतआ दिनै अन्धकार जाना थाबाय क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन